थांनाय 13/08/2022 इं खालारै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया क'क्राझाराव दावबायफैनायाव गोबां माहारियारि आफादफोरजों सावरायस्लायखांनायनि उनाव खौरां मेल खालामनायाव सासे खौरांगिरिया सोंदोंमोन सार भेन्सार स्कुल आरो कलेजफोरखौ माब्ला प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय जागोन? बिथाङा फिन होदोंमोन बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै भेन्सार स्कुल्स एन्ड कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि इस्युखौ सावरायलायनायनि गेजेरजों बिबेचना खालामनाय जागोन आरो आथिखालाव गोबां फरायसालिफ्रा दि आसाम भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट 2017 नि आवथानि गेजेरजोंसो प्रभिन्सियेलाइज जागोन। दानिया बाथ्राया जादों बिटिआर गोरोबथानि मोनसे आबुं आयेन महर मोनाखै, नाथाय जों हमनानै लादों बे गोरोबथानि दफाफ्रा भारत सरकार आरो आसाम सरकारनि मोनसे कमिटमेन्टमोन। लोगोसे आथिखालनि बिटिसि सरकारा बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ गासैबो बाथ्रा, कमा आरो गारिफोरा थालाङालासेनो आबुङै मावफुंनो थाखाय बिसायख'थियाव रायजोनि मेन्डेट मोनाब्लाबो बैफोर सार्थखौ सिगाङाव दिन्थिनानै लिलि हटेलाव एमसिएलएफोरखौ कुवाराव जोबनाय बादि दैखारहैजाजोबनानै सरकारखौ दादोंमोन। नाथाय सरकार दाखांनायनि उनाव मावथायफोरालाय माथो सानफा एफा उल्थां फाल्थांहां नुबोबाय थाखो? दिनैलाय आरो गोरोबथानि दफाफोरालाय मावफुंजानायाव आरोबाव मा रायज्लायनानै मा बिबेचना खालामनायनि बाथ्रा फैलायखो? हारियाव बिटिआर गोरोबथा मोनसेयावबो बिनि दफाफोरखौ मावफुंनायाव सरकारजों सावरायलायबाय थानांगौब्ला एबा मावफुंनो थाखाय सोमावसारनायनि हुमखि होबाय थानांगौब्ला मानिथो गोजोन गोरोबथा बेलाय, मानिथो रादाय बेलाय? जोंनि माहारियारि आफाद त्रिमुर्ति बर' सारमोनालाय माथो सरकारजों सावरायनायनि उनावनो खौरां बिजोङाव स्राय ओंखारना बुङो सरकारा बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ हांखोयै हांखो मावफुंनो थाखाय बाथ्रा होदोंमोन आरो सरकारजों सावरायलायनायाव मोजां फिथाइ मोनदों होननानै। बिदिन्थि महरै हनै दाख्लिसो 08/08/2022 इं खालारै दिल्लीयाव बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि थांखिजों सोमावसारनाय समाव गोरोबथा खालामगिरि आफादनि खावसेया दिल्लीयाव हाखु-दाखु थांग्लाबनानै नखर बिफानाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सावरायखांनायनि उनाव खौरां बिजोङाव नुलायबाय सावरायनाया मोजां जादों आरो बिथांमोना बाथ्रा होदों बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय होननानै। बिनि सानबा उनाव 13/08/2022 इं खालारै क'क्राझाराव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां रमेश पेगुआ दावबायफैनायाव जोंनि हारिनि गोबां जेंनाफोरखौ लानानै जोंनि आफादफोरजों सावरायखांनायनि उनाव खौरां मेल खालामनाय समाव सासे खौरांगिरिया बै गोजौथारनि सोंथिफोरखौ सोंलायनायाव फिननायाव मानोथो जोंनि हारिनि उल्थां हां बिदि फिन जानाय, बियो मोनसे सानस'हायै खोमसिनि सोंथि जानानै दं। बेराफारसेथिं खायसे बर' निउज पर्टेलजों लोगोसे गावखौनो हारिनि गेजेराव मुंदांखा खालामनो नाजानाय डिजिटेल हिर' बादि फावखुंगुरनि फाव बादि दिन्थिना सैथोखौ खोमोरनानै नंखायखौनो सैथो बादि देलायहोनानै सैथो बादि महर होनानै खौरां फोसावग्रा खायफा निउज पर्टेलखौ फालांगियारि आदबजों गावनि जिउ दैदेननो लानाय, लोगोसे राजखान्थि हान्जानिफ्राय रां खामायनो गोसो होनाय खायसे बर' खौरां बिजोंनि खायसे खौरांगिरिफ्रा जोंनि आफादफ्रा सरकारजों सावरायलायखांनायनि लोगो लोगोनो सावरायनायनि फिथाइया मोजां जायाब्लाबो माबादि खौरां फोसावो बेनि फोरमाना बिथां आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया मा बाथ्रा बुंदों, बबे बाथ्राखौ खोमोरनानै बोरै खौरां फोसावो बेनि फोरमाना बै गाहायनि सावगारियाव नायब्लानो हमदांनो हायो। नाथाय नोंथांमोना मानो सोंनो हायाखै? बिटिआर गोरोबथानि 6.3 6.3 नं दफायाव 100% जाफुंजागोन बियो रोखा होननानै बुंनायाव मानोथो सोंथि सोंदिया? अब्ला बै दफाखौ मावफुंनायावलाय मानोथो लोगोसे मा जाहोनाव बिबेचना खालामनायनि एबा सावरायबावनायनि बाथ्रा फैबावो? मानोथो आरो मा जाहोनाव दि आसाम भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट 2017 नि बाथ्राया फैबावो? आरो मानोथो मा जाहोनाव खनले रायज्लायबाय थानांगौ जाखो? आरो मानि थाखाय आफादनि दैदेनगिरिया फिन सोमावसारनायनि थाखाय हुमखि होनांगौ जाखो? दा आरोबाव फिन रायज्लायनायनि समनि बाथ्रा नामा? रादाय
बादिब्लाथ' बेफोरखौ गासिबो सुफुंनायनि गोनांथि दंमोन, नाथाय रादाय जाखांनायनि उनाव मा हुमखि आरो मा सोमावसारनायनि खोथा फैबावो दफाखौ जाफुंहोनो थाखायलाय। बेराफारसेथिं दिनै जोंनि त्रिमुर्ति बर' सारमोननि हुंखार बिटिआरनि मोनसेबो दफाया फेलें जानो मोननाय नङा। दिपेन बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों आसाम सरकार प्रशान्त बर'। सावरायनाया बर' हारिनि थाखाय गोरोबनाय नङाब्ला गोख्रों सोमावसारगोन तरेन बर'। दिनै बिथां प्रशान्त बर' सार बिथाङा स्वीकार खालामबाय एबा सिमान जाबाय सरकारा मा खालामनो नागिरदों, नाथाय माखौथो आरो मा जाहोनावथो बुजि मोनसेयावबो एसेबां गिख' सरकारनि हेंथायै हाबाफारि लानो थाखाय। लोगोसे बिथां तरेन बर' सार बिथाङा बुंनायाव सोंथि सिखांदों, सावरायनाया बर' हारिनि थाखाय गोरोबाखै, बियो थार नङा। नाथाय बिथाङा सिमान लानो हायाखै बाथ्राखौ, मानोना बेनो फोरमानोदि दिल्लीयाव सावरायनानै मोजां फिथाइ मोन्दों होननानै फोसावदों। नाथाय सानबा उनाव क'क्राझाराव सावरायज्लायनानै एकर्डनि दफाखौ मावफुंनायावबो बिबेसना खरा हब होननानै बुंनाया जोंनो मा इसारा होदों? आरो सावरायलायनाया बर' हारिनि थाखाय गोरोबैनि थाखायनोथ' सोमावसारनायनि उनाव सावरायनायनि हाबाफारिबाव कालारनि उनाव कालार सावरायलायनो थाखाय मानि बिदिन्थि? बे सावरायलायनायाबो माबा मोनसे कमप्रमाइजिं मुडजोंसो जाबाय थादों नामा? बेसेबां दिन आरो बेसेबां खेब सावरायबाय था, नाथाय फैगौ खेबसेयाव सावरायनानै जेबो फिथाइ थायगोन बादि नुहुरनानै मोनाबोला हारियाव रायजो राजाफोराबो नोंथांमोननि बाथ्राखौ खोनासंनो खोमायाव खुन सोसिगोन, बियो थारैनो रोखा जानानै दंसै। नाथाय बिथांमोना फारसेथिं सरकारजों सावरायबाय थादों आरो फारसेथिं रायजो राजानि गेजेराव सांग्रांथि मेल खुंफुंनानै सरकारखौ समाल'सना खालामनानै हुंखार होबोदों। नाथाय आसाम सरकारा जेबो खेरखेराबालासिनो गावसोरनि थांखियाव स्ट्रं स्टेन्ड हमनानै दं। बिथांमोना लोरसोर जायाखै बादि मोनदों। नाथाय जोंनि आफादनि खायफा दैदेनगिरिफ्रा थलं थफं बादि मोनलायलांदों, जेराव बिथांमोननि बिबुंथियानो आलादा आलादा। सोरनिबा बिबुंथिया सोरनिबा राजखान्थि दैदेनगिरिनि मेगननि मेहेरनायखौ गिनाय बादि, सोरनियावबा गावबा गावनि स्टेन्डखौ लानानै बुंनाय बादि गोरोबलाया। दिनै जुदि बिथांमोननि त्रिमुर्ति बर' सारमोननि हुंखारखौ गिनानै एबा मानिनानै सरकारा न' मर स्कुल प्रभिन्सिलाइजेसन इन आसाम बिथांखिखौ लानानै बिटिआर एकर्डनि 6.3 दफाखौ मावफुङाब्ला BSS थामहिनबा बड' साहित्य सभाया BSSआ बिथां दिननाथ बसुमतारीखौ BSSनि बिबाननिफ्राय एरख'नायखौ BSSआ बबे जुक्तिजों गोरोबहोगोन? दिनै जि थासारिजों मोगा मोगि जानांदों बेखौ नोजोर बोनानै बिथां दिननाथ बसुमतारीनि जुक्ति आरो सानस्रिया थार, बेखौ थुनलाइ आफादा बबे जुक्तिजों दानगारगोन आरो गोरोन्थि जामारदों खोमा बिथां थांखिनि फिननाय नेनानै जों सानस्रि आरो थार, बेखौ थुनलाइ आफादा बबे जुक्तिजों दानगारगोन आरो गोरोन्थि जामारदोंमोन खोमा बे थांखिनि फिननाय नेनानै जों दाबो दं। थारैनो हामारगोन दा नोंथांमोना दिनैनि समाव सरकारनि हेंथायै गसंथेनानै सोमावसारनो आरो बिटिआरनि गासै दफाफोरखौ जाफुंहोनो? दिनै बिथां प्रशान्त बर' सारनि बाथ्रानिफ्रायथ' रोखा जाथारबाय, बिथां बसुमतारीनि सुक्ति आरो सानस्रिया थार, बे बाथ्रानि फोरमाना। दिनै बै लाजानाय थांखिनि गोरोन्थिनि सिमानखौ होगोन रायजोनोनो माबोला फोरमायना? जों नेनानै दं खोनासंनो। लोगोसे गुबुननिखौ जों फैगौ खेबसे सावरायनायखौ नेनानै थानांसिगोन। अब्ला फोरमान जागोन दि सोर दैदेनगिरिया सोर राजखान्थिनि सिपियाव हाबसननानै खामानि मावगासिनो दं। जोबथारनायाव आं गोसो गोरबोजों आखाइ खबजबनानै खावलायहरो, हारियाव सोरबा दैदेनगिरिखौ सोरनिबा राजखान्थिनि हान्जानि दालाल बे बिमुंखौ मोननायनिफ्राय जोंनि दैदेनगिरिफ्रा गोजानथाराव थानानै खामानि मावनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो गोरोन्थि जायोबा निमाहा बिबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।